Bodo latest update बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ मैया इउक्रेनाव थाबथानानै थानाय आसामनि सा 13 फरायसाफोरा गावनि हादर भारतसिम सफैयो। बे खौरांखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा टुइटनि गेजेरजों रोखा खालामो। इउक्रेननिफ्राय भारतसिम सफैनाय आसामनि सा 13 फरायसाफोरा गोदान दिल्लीनि आसाम भवनाव थाफैयो। इउक्रेननिफ्राय भारतसिम सफैनाय आसामनि सा 13 फरायसाफोरनि गेजेराव सासे बर'नि फिसायाबो दं। आसामनि सा 13 फरायसाफोरनि मुं फारियै हिरक ज्योति डेका, आनमल शेखर दास, मन्जुर आलम, अनामिका बैसिया, उदांस्रि बसुमतारी, कारिना बरा, बास्तुबिक दास, प्रतीक्षा गगৈ, मानिसा बैसिया, समादित्रा हाजरिका, मानिसा वाजिद, फार्मी नासरिन सुल्ताना आरो आलिफिया राजमिथि। मख'नो गोनांदि इउक्रेनाव थाबथानानै थानाय क'क्राझार जिल्ला बागानसालिनि थागिबि दिलीप फुयान आरो सुल'सना ब्रह्मनि फिसाज्ला MBBSनि फरायसा धृतिमान भिक्टर फुयानजों लोगोसे आसामनि सानै हिन्जावसाफोरा दिनै दिल्लीनि उरां जाहाज गाथोनसिम सफैबाय। दिनै 2 मार्च जारिमिनारि बड'लेण्ड दाबि सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख' बड'फा हाउसआवनो फालियो। हाबाफारि बादियै दिनै फुंबिलिनि गोथार आर'जखौ जागायनानै आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो। मिरु एबसुनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव वारिया आरो बड'फानि सावगारियाव बिबारखौ बावजिनो बुंथिगिरि जनक उजिरा। फिरफिला बिरहोनायनि उनाव मिरु एबसुनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव वारिया बयनिसिमबो बड'लेण्ड दाबि साननि गाहाम हामलायथि बावहरनानै सोमावसारनायखौ दोनथ'दोंसो फोजोबाखै होनना बुंथियो। आमेरिकाया दानि सोलिबाय थानाय रासिया इउक्रेननि दावहायाव बाहागो लानायनिफ्राय गोजान जाना थानायखौ नुनो मोन्दों आरो दिनै पाब्लिक एड्रेस खालामनायाव आमेरिकानि हादरगिरि जो बाइडेनआ बुंदों जि दावहाथिलियाव जोंनि रौनियाखौ दैथायहरनायनिफ्राय गोजानाव थागोन होनना। जों गुबुन एंगलजों नायनो थाङोब्ला आमेरिकानि बे थांखिखौ मोजां नुहुरो, मानोना आमेरिकाया बे दावहायाव बाहागो लानाय माने 100% बे दावहाया थामथि मुलुग दावहायाव सोलायगोनखौ रोखा नुहुरो। आमेरिकाया बे दावहायाव थोंजोङै बाहागो लानायनिफ्राय गोजान जाना थानायनि जाहोना बेफोरबो जानो हागौ जे गावसोरनि गुबुन गुबुन हादरफोराव गाग्लोबनाय खोमसि सावगारिया जाहाथे सोराङाव फैया। गर्जन मोसाहारिनि खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथाङा बुङो दि 2015 मायथाइयाव BTC एबा BTRआव कंग्रेसआ सरकार दागोन। सिगांनि समाव कंग्रेसआ BPFनो गोबां सुबिदा होदोंमोन, नाथाय BPFआ दिनै BTCआव गावखौनो साहस गोनां दोलो महरै गसंनो हायै जाबाय आरो दिनै BJPनो गथायना होबाय। आरो दानि UPPL सरकारा बर' हारि एबा बड'लेण्ड सरकार नङा, बियो BJPनिसो सरकार। BJPआ ओरैबायदि खालामदों, प्रमद बर' बिथांखौ मोनसे फुथुला सरकार बानायदों। रासिया इउक्रेननि दावहाथिलियाव गोबां फरायसाफोरा थाबथानानै थानाय खौराङा सोराङाव फैदों। बिनि गेजेराव BTR ओनसोलनि गोबां फरायसाफोराबो थाबथानानै दङ। तामुलपुर जिल्ला गरेस्वरनि दिबाकर डेकानि फिसाज्ला मनज कुमार डेकाया थांनाय बोसोरनि डिसेम्बराव MBBS फरायनो इउक्रेनाव थांदोंमोन। नाथाय हरखाबै रासिया इउक्रेननि गेजेराव दावहा सोमजिनायनि उनाव मनज कुमार डेकाया इउक्रेनाव थाबथानानै दङ। बिथाङा इउक्रेननि कार्किभआव दङ होनना भिडिअनि गेजेरजों फोरमायो। जानाय लोंनाय मुवा बेसादफोरा आंखाल जादों होननानैबो भिडिअनि गेजेरजों फोरमायबावो फरायसाया। मख'नो गोनांदि बे खौरांखौ तामुलपुर जिल्ला बेंगिरिया मोननानै आसाम सरकारनि बिथोन बादियै फरायसा मनज कुमार डेकानि न'आव नुजाथि होयो। इउक्रेननि हादरगिरि भल'दिमिर जेलेनस्किनि दाबि रासिया इउक्रेननि दावहायाव थांनाय 6 सानाव फ्राय 6,000 रासियानि सान्थ्रिफोरनि जिउ गोमाबाय। बे खौरांखौ इउक्रेननि हादरगिरि बिथाङा फोसावो। हादरगिरि बिथाङा इउक्रेननि सुबुंफोरा खौसेथि जानानै रासियानि सान्थ्रिफोरनि हेंथायै दावहा नांनायनि थाखाय मान बावो। बेराफारसेथिं रासियानि मिलिटारिया थांनाय हराव इउक्रेननि राजथावनि किभनि बुच आरो सुबुर्ब ओनसोलफोराव हाबनो नाजायो, नाथाय इउक्रेननि सान्थ्रिफोरा जमनानै रासियानि मिलिटारिफोरनि सायाव एन्टि-टेंक मिसाइलजों हरखाब गाग्लोबो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।